बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो आइजोफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। सालाकाटि बाजाराव RB एन्टारप्राइज एबा लाइहागार बड' ट्रेडिशनेल ड्रेस स्ट'र दख'ना दखान बेखेवदों। क'क्राझार जिल्लानि सालाकाटि बाजारनि इंलिश मिडियाम स्कुलनि साखाथियाव लाइहागार बड' ट्रेडिशनेल ड्रेस स्ट'र बेखेवदों। RB एन्टारप्राइजनि गोदान दख'ना दखानखौ दिनै फुंबिलियाव बेखेवना होयो बयजोंबो मिथिसार जानाय फावखुंग्रि फजि बसुमतारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लायो लाइहागार बड' ट्रेडिशनेल ड्रेस स्ट'र एबा RB एन्टारप्राइजनि बिगोमा रुबिला आरो बाबलि नार्जारिया। गोदानै बेखेवनाय दख'ना गलायाव नोंथांमोना आइजोफोरनि गानग्रा जोमग्रा सि जोमफोरजों लोगोसे हौवाफोरनि गामसाजों लोगोसे आइजोफोरनि सि जोमफोरखौ बायनानै लांफैनो थाखाय RB एन्टारप्राइज एबा लाइहागार बड' ट्रेडिशनेल ड्रेस स्ट'र दख'ना दखाननि बिगोमा मोनहा रायजो राजाफोरखौ खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। बाजाराव दिनैहाय रायजो राजाफोरनि थाखाय मा खावलायगोन नोंथाङा? आङो बेयाव दिनै बेबायदि एसेग्राम मोजां स्ट'र खुलिनायखौ जोबोर मोजां मोनदों। बुंनो थाङोबा जों जेनेबा गोदोनिफ्रायनो बेयावहाय जन्म जादों, बेयावनो गेलेदों, बेयावनो देरबोदों। गोदोनिफ्राय दासिमाव जोबोर चेन्जेस जाबाय, जोबोर डेभेलप जाबाय। बेनिफ्राय दा बिदिनो आब'मोनहाबो गोदान साबसिननिफ्राय साबसिन गला खुलिबाय। दा बिराद मोजां मोनदों। दा जाय दख'ना गाननो मोजां मोनग्रा बेयावनो फैनानैहाय नोंथांमोना शपिं खालामफैनो हागोन। गासैबो रोखोमनि दख'नाखौ नोंथांमोना बेयाव मोननो हागोन। आइजोफोराबो फालांगि बिथिङाव दावगाबोदों लासै लासै। मा फोरमायगोन? बेखौ बुंनो थाङोबा जों बर'फोरनि थाखाय बिराद मोजां जौगानायखौ जोङो नुनो थांगासिनो दङ। दासान्दि थारमाने रावबो ओरैनो थाला, ओरैनो माने न'आव मा खालामनानै थाबाय थानो, माबा मोनसे खामानि हमनानै जों हिन्जाव माहारिफ्राबो माने बिदि आवगायनायखौ नुनानै जोबोर मोजां मोनो आरो गोसोआ। रायजो राजाफोरखौ फैनानै बायनानै लांफैनो थाखाय खावलायगोन ने नोंथाङा? औ, आङो बयखौबो बेयाव खेबसेबाबो जेनेबा बायथाराबाबो खेबसे बेरायफैनो थाखाय खावलायहरो। नोंथांमोनहा नायफैनो हागोन। आरो जाय लफाय बिबार आरो F&F ब्रेन्डनि दख'नाफोरखौ गाननो लुबैयो, नाथाय बिराद बिहरबाबो मोनाखै जानो हागौ सोरबा बिथांमोनहा बेयावनो फैनानै शपिं खालामफैनो हागोन। गोजोन्थों। नैबे सालाकाटियाव जोङो माने RB एन्टारप्राइजनि लाइहागार बड' ट्रेडिशनेल ड्रेस स्ट'र जोङो माने जोंनि बे आब'जों आंजों जों दखानखौ खुलिदों। माने जों लुबैदों आरोखि, माने जोंनि एरियायाव बे दखाना गैयामोन नालाय, जों सानदोंखि माने जों बे जोंनि ट्रेडिशनेल ड्रेस दखानखौ जोङो खुलिनो। गोबां रोखोमनि ड्रेसखौ मोनगोन आरोखि, जेरेखम बिबार ब्रेन्ड, लफाय आरो F&F क्लथिं, ओमफ्राय गोबां रोखोमनि दख'नाबो थागोन आरोखि जोंनि बर'नि ट्रेडिशनेल ड्रेस जेरेखम आगर गुबै, लाइहागार, बिदि सोब रोखोम लकेलखौबो मोनगोन आरोखि। नोंथांमोना जुदि ड्रेसफोरखौ लांफैनो हागोन जोंनि नैबे सालाकाटि बाजार नियार इंलिश मिडियाम स्कुलाव। जों आसा खालामो नोंथांमोना बयबो फैनानै जोंनि दखानाव माने बायफैनानै लांफैनो हागोन आरोखि। बयबो आं आसा खालामो जाहाथे मानसिफ्रा बयबो फैनानै जोंनि ड्रेसफोरखौ लांफैनो हायो, बायफैनो हायो। बायफैयाबाबो जेनेबा नायफैनो हागोन आरोखि। जों दिनैनिफ्राय स्टार्टिं अपेनिंखौ खालामबाय आरो। बेसेबां माने जों दा फार्स्ट अफ अल जों एसेल' माल सोग्रोदों नालाय, दामा माने बिदिनो जेरेखम जों मार्केटिंआव मोननो हायो बेसेबां प्राइसनिफ्राय मोनगोन आरोखि। 1000 बा बिनि गाहाय बा बिनि एबभबो जानो हागौ। नोंथांमोना जिमानखिनि जेसेबां प्राइसनि ड्रेसखौ लुबैदों आरोखि बेयाव एभेलेबेल जागोन आरोखि, एभेलेबेल मोननो हागोन। हाइएस्टआ बिदिनो जोंथ' दा हाइएस्टखौ जों जेबो बुंथ'नो हाया। जों सानदोंखि जेनेबा 5-6 बेफोर लासै आरोखि थिखोगोन जों दा एसे माबा ल' प्राइसनिबो थिखोदों, एभबबो प्राइस थिखोदों आरोखि। गासिबो ड्रेसखौ मोननो हागोन। गासिबो गामसा, आर'नाइ, हिन्जावफोरनि गानग्रा जोमग्रा दख'ना गासिबो बेखौ मोननो हागोन आरोखि। थेंक इउ। गोजोनथाव खौरां। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगष्टनिफ्राय 15 आगष्टसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगांवआवबो 3 आगष्टआव फेस्टिभ आउटलेट
गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमावबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।